नोंथांमोननो आङो मोनसे जोबोद मोजां सारप्राइज होनो आंथ' नुबाय गोबाङानो सिगां एबारो नोंथांमोना लाइभ नायबानो जाबाय ओरैबादि रमान्टिक जिबौ उल नांनाय खोन्थागासिनो दं नोंथांमोननो आं सिगां नुखांखाबाय आरो दाबो नुबाय खनथामसो जाबाय कब्रा नामाथाय बिराद गोलाव नुबायना एसे आन्दाय जाबाय ड्रनजों खेबनाय मोनो होमबा वाव wow so beautiful wow everybody beautiful मा जिबौ आं सिनायासै पिटिकम ना दारास ना राइल itu पिटिकम sedang एफा गिदिर जाया राइलाथ' दाबो दङ ओरैबादि मोजां रमान्टिक खालामगासिनो दङ पिटिकमानो कब्रा नामाथाय ओरैबादि मोजां बिउटिफुल वाव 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 बिराद गोलाव खिन्थु 5 फुट बारा जागोन वाव wow so cute wow wow beautiful ओरैबादि मोजां नुदों क्यूट नुदों पिटिकमानो बे एक्चुअली wow cobra actually okay